गोजोन्थों नोंथां। खुलुमबाय नोंथां। खुलुमबाय गोलावै खुलुमहरबाय नोंथां। मोजाङै दं ना? मोजाङाथ' मोजां साब होनजागोन दासान्दि माने अपारेसनाव बावाखै आं नालाय। एसे लोमजादों होननाय खोनादोंमोन नोंथांखौ। औ नोंथां बे माबा बे किडनि अपारेसन जादों नालाय। दा एकदम मोजाङै रायज्लायनो हानाय जाबाय आरोना। रायज्लायनो हायो नोंथां मोदोमखौ सोमावनो हायाबाबो। दे दा माथो साख्रियाव जयेन जाथ'वाखै आरो सानसेया? गैथ'वा नोंथां माने साख्रिखौ दा माबा सुथियावसो माबाथ'नानै दं। आदसा दे आदसा नोंथां आंहा मोनसे इउटुब चेनेल दङ फैलाव बसुमतारी होननाय। नुबाय थायो नोंथां। आं बेहाय माने आर्टिस्टफोरनि मोगा मोगि लायो गेजेर गेजेर। औ मोजांखौ मावदोंलै नोंथां बिराद जोंनि मोनसे आर्टिस्टफ्राबो मोनसे जे सासे मानसिया जे सिनायथि होबोगासिनो दं। बिनि थाखाय जोबोद धन्यबाद आरो नोंथांनिसिम। दा बिनि थाखायनो आङो लादों आरोखि। बिनि थाखायसो फन हरदों नामा नोंथाङा? आङो बिनि थाखायसो फन हरदों नोंथांखौ। आंलाय सानदों मोजां गाज्रि खबर लादोंलै नोंथाङा होननानैसो। माने नोंथाङा बबे सननिफ्राय मा होनो शुटिं खालामखो ओमफ्राय बेसे सननिफ्राय माने खालामजेननाय बेफोरबायसा आरोखि खोथाया। दा नोंथाङा बुंलाय नोंथाङा सिगां फार्स्टआव मोसादोंमोन ना एक्टिंआवनो थांदोंमोन? ओरैनो नोंथां माबाया आंनि सकआ एक्सुवेलि मोननै रोखोमाव दंखायोमोन। मोनसेया उन्दैयावथ' गोदोथ' जोंनि बर' हारिया मोसानो मोनसे खाबु एबा सुबिदा मोननाया बे बैसागु फांसन जायोमोन ना गामि गामि। दा बेखौ खिन्थु गोमोरलांनाय नुगासिनो दं। माने स्टेजफ्रा गिदिर बानायबाल' बैसागु फांसन जायो बायदि मोनो आरो। खिन्थु गोदो जोंना जोमग्राजों सिखिरि बानायनाय दख'नाजों खोंनानै बेयाव बानायनाय माने दासिमबो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो गोसोखांहरबा। बेयाव मोसायोमोनलै आं नोंथां। आं सानै मानसिखौ फल' खालामोमोन मिथुन चक्रबर्ती आरो गबिन्द। बे सानैनि मोसानायजों फल' खालामनानै आं माबायोमोन आरो। बेनिफ्रायनो दा मोसा स्टेजनिफ्राय फैबाय फिल्माव। फिल्माव फैग्राखै नोंथां आं माबायावसो फैग्रोबावदों बे मार्शेल आर्टनि टिचार मार्शेल आर्ट सावलिन कमफुखौ सोलोङै स्पर्ट्सआव सोलोंबाय। बे स्पर्ट्सनि थ्रुयैनो आङो 1995 ना 96 बेखौ आदा बाग्लारियासो मोनसिगोन माबा बबि फिल्म। बबि फिल्माव बे मस्क'नि कमेडि माबानायाव जों बे समाव होमबा मार्शेल आर्टनि टिचार जाजोब्बायमोन नालाय बेखौ जोंखौ बे शुटिंआव लांजेनदों आरो जों बिदा फंबाय साथामखौबो। बे बबि फिल्मनि गुन्दाया मेन भिलेना बे आंनि बिदा असे खिन्थु। बबेनिया? बबि फिल्मनि अर फिल्मनि गुन्दा बस जानाया बबियाव आं फार्स्ट। मा मुंमोन बे आदाना? बिमल नार्जारि। बे बबि फिल्माव रुवा लानानै पिकचार दंलायलायोलै बेना। ओमफ्राय अरावबो दं गुन्दा मेन भिलेना बेनो लादों। जोंनि न'खराव बे फार्स्ट स्टार्टिं आरो। ओमफ्राय आं नैबे बबि फिल्मनिफ्राय 1995 ना 96 लै बियो। बेनिफ्राय आं स्टार्ट आरो नोंथां। ओमफ्रायथ' आदसा बे अरिजिनेल नोंथांनि नामा जि थाख्लाय बेथ' अरिजिनेल नाम नङाबायसा मोनदां ना नंगौ? नङा नोंथां बे नामा रायजोफोरनि होनायसो जाहैबाय आंना। रायजोफोरनि मोननाय सिनेमायाव दोननाय मुंखौनो? फिल्माव दोननाय मुंखौ माने बेनिफ्राय बे बबि फिल्मनिफ्राय जेला स्टार्ट खालामनो गेप्स जाबाय अब्ला आङो गेप्स जानानै गोसोआ फिल्माव माने मोनसे गोसोआ बिराद मोजां दुंखांनाय फैबाय आरो जे मोनसे माबा मोनबा हामगौ साननानै। थिग बे समावनो नोंथां आंखौ आरोबाव 2010 अब्ला आं सार्भिस मोनखांबाय। 2010 बेनि नामा मामोनथाय बे मानसिफ्रा माने
गसाइगावनि टिमा आंनि क्लास स्कुल दंमोन नालाय बेहाय मार्शेल आर्टनि बेवहाय आंखौ लेंहरबाय सारा फिल्माव एक्सन डाइरेक्सन होनांगौ आरो कुनाल होनो बे कुनाल बिथाङानो बे फिल्म माबाखौ कुंफु किं होननाय बुस्थुखौ बानायनो थाखाय आंखौ खावलायहरदों आरो जे सारा नैबे कुंफु किंआव एक्सन डाइरेक्सन होनांगौ होननानै होमबा बे समाव आं केमेरा एंगेलनि सोमोन्दै बारा बुजियामोन बे 2010 आव एक्सन डाइरेक्सन हिसाबै एबा आर्टिस्ट हिसाबै कुंफु किं जानाया आंमोन आरो बाहाय बे 2010 निफ्राय बेयाव सेकेन्ड टाइम ओमफ्राय बिनि उनावनो नोंथां आङो ओरैबायदि जाबाय मानसिफोरनि माबाखौ नुनानै मोनसे इनकारेज जासिनबावबाय जे डाइरेक्सना माने आं बिराद हिन्दी फिल्म नायोथ' दा डाइरेक्सना बिबायदिसो होमबाथ' डिरेक्टरावनो आं सेस्था खालामबावसै होननानै बे आदा मन्जिल दाखौ बावखुं माबानिखौ आदा मन्जिल एक्टरा गोदोनिया बेजों रायलायनानै नैबे थाख्लाय फिल्मखौ जुरिजेननायानोसै आरो आं फिल्मनि नामा थाख्लाया जे फिल्मखौ 2010 आवनो बैखौ जोबखांनाय लोगो लोगो आंनि अन फैसाजोंनो बानायथारसैलै होननानै माने आंनि हा खलबसेखौनो फानबाय आरो आं बबेयाव दंमोन हाया आंना नाराबारि आंनि जोनोम जायगाया नोंथां जोनोम जायगा नाराबारि आं बिनि हाखौनो फानबाय नोङो खलबसेल'खा मोननाय माने न'आबो दंखाबावो माने ओरैबायदि शक जाबाय बिसिया बुंबाय बायदोंमोन आरोना माने बेखौ फाननानै माहाय थाबावनांगौ साख्रियालाय फिसा फिसौ मोनखाबाय उनाव बायनानै माबानोसैलै भारा थाथ'नानै बेबायदि मोनसे सिरियास भाबै आं रिक्स लादों आरो नोंथां ओमफ्राय बेवहाय मोनसे इसोरनि हेफाजाबजों एबा रायजो राजानि अननायजों नैबे थाख्लायनिफ्राय आं माने बेबायदि सिनायथि मोनगोनखौ आं सानाखैमोन आरो माने प्रथम गुन्दायाव गामसा पार्टि लाबोनाया आं जाहैबाय होननानै रायजोफ्रा खोनानो मोनदों आरो बेनिफ्राय आंनि मुंखौ थाख्लाय फैदों होननानै गाबज्रिनबाय आरो नोंथां ओमफ्राय थाख्लाया जाहैबाय थाख्लाय जाबाय बिनि उनाव आरोबाव आङो गोसो होबावबाय फैसायाथ' लस जायासै नालाय बनजार फिल्मखौबो सेकेन्डआव बनजार फिल्मखौ आंनि फैसाखौबो गारनानै बेयावबो प्रडिउसार जाबाय बनजारा 2012 आव बेनि उनाव जोहोलाव बेवहाय जोहोलावआव जेरखम लिंसार एक्टरा फार्स्ट एन्ट्रि जाजेनबाय फुजा एक्ट्रेसाबो फार्स्ट एन्ट्रि माने बे जोहोलाव फिल्मावनो ओमफ्राय बै जस कमेडियाबो बे जोहोलाव फिल्मावनो 2014 आव बिसोरो फार्स्ट एन्ट्रि आरो बेनि उनाव बिबानखौबो आंनि अन फैसाजोंनो 2015 आव आरोबाव बानायबावबाय आरो आं बेनि उनाव 2017 आव गोसोखां मोनसे गोसोखांफिनबाय जे थाख्लाय 2खौनो बरन जाबावगोन नामा होननानै थाख्लाय 2खौ सोरां दानि एसे फेमास गथ'आ सोरां एक्टरा सोरां नार्जारिया बियो खिन्थु बिबानाव एन्ट्रि आरो 2015 आव उन्दैयाव बेनि उनाव थाख्लाय 2आव फुल फ्लेजेडै बेखौ हिर' हिसाबै आरोबाव लाबावबाय आं 2017 आव बिदिनो मालायनिबो डाइरेक्सन होबोबाय आङो ओमफ्राय गाबै दिनै माने माबासिमा थांबाय आरोना नोंथां माने 60नि एबाब जानानै दं आरो फिल्मा गानाया फुल फिल्मा दे सर्ट फिल्मा नङा नोंथां सर्टआथ' एसेबां गैया खोमा सर्टआ दङसै एसे जासाबबाय बहुद लाम जाबाय दाने एलबामजों बेजों एलबामबो एसे गादों नालाय मोनसे मोननै बाहाय जों 100 क्रस जानांसिगौ आरो नोंथां स्क्रिप्टमोन लिरोमोन ना नोंथाङा
आं स्क्रिप्टखौबो लिरदोंमोन। औ स्क्रिप्टबो लिरबाय थाख्लायगोन थाख्लाया स्ट'रिया आंनि सासेखौ लिरहोदों खिन्थु आङो फुल पेजेड लिरनाया जाहैबाय जोहोलावखौ आं एकदम अन गावनि आखाइजों लिरदों। जोहोलावआव स्क्रिप्ट स्ट'रि आंनि डाइरेक्सन एक्सन डाइरेक्टर बे गासैबो आंजोब आरो ओमफ्राय बिबानावबो स्क्रिप्टखौ आंनो लिरदों एक्सन डाइरेक्सनखौ आं होदों डाइरेक्टरखौबो आं जादों। माबा बिदिनो नोंनि अनगा बोरै थांनानै थानो बेखौ बै दुनुआ आंनिफ्राय लांदों आरो आं लिरनायमोन बियो बे आरो दा बिदिनो जाहैबाय होमबा नोंथाङा मथा मथि 60 एबभ बारबाय एक्टिं खालामनाया बारबाय नोंथां माने इसोरनि अननायजों। फार्स्ट गाजेनाव खै थाखा मोनामोन नोंथाङा मालायनि? फार्स्ट गानायाव मा बुंनोब्रा नोंथां गावनिफ्रायसो थाङो मालायनाव गानायाव आरोना माने सगानो एसे आलदामोन नालाय माहाय हरनो बिदिनो 8थासो फ्रि गाना होनांदोंलै नोंथां गावनि गस्लाफोर लंपेन्टफोर गावनि बायजोबना होनानै। नोंथांनाव आं मोनसे गिदिर प्रश्न सोंनोसै। आच्छा दे प्रश्नआ जाहैबाय जोंनि दा बर' आर्टिस्टफ्रा मेथाइ रोजाबग्रायानो जा स्क्रिप्ट लिरग्रायानो जा एक्सन डाइरेक्टरानो जा गासैबो माने एक्टिं खालामनानै थांना थानो हानाय जायाखै आरोखि। जायाखै। दा मा खालामबा थांना थानो हानाय जागोन नोंथाङा फंनैसो बुंहरदो आंनो अननानै। नोंथाङा नैबे लास्ट कुइसनखौ जेखौ सोंदोंना बिराद गोजोननाय मोनदों माने बिनि फारसे जोङो बहुद बार रायलायबोबाय सानबोबाय खिन्थु आंनि बेक्तिगत स्पिचखौ नोंथाङा जुदि रायजोफोरनो फोरमायजानो लुबैदोंबा बेनो आर्टिस्टनि थांनानै थानो लामाया मोनसेल' थोंजोंखा बे लामाखौ जुदि सरकारनि थ्रुयै अनसायनाय मोनाब्ला मालाबाबो जोङो थांनानै थाखाया। मानोना नैबे बुस्थुखौबो आं सोदेरना होनहरगोन नै नोंथां दिनैसिम जेसेबां फिल्म बानायदों अन माखासे फिल्माव बहुद थैदों आं खिन्थु दिनैसिम आङो थाइसेनिफ्राय थाइनै जायो नालाय थाइसेबो मोनजेनाखै आरो आं दासिमबो। देग्लाय मा जायो साबमिट होनायनि बिदि साननानैसो दङ आरो दिनैसिम एथ' बोसोर जाबाय मोनाखै आं गभर्नमेन्टनिफ्राय फिल्मनि मुङै। माबानिफ्रायनो मोनबोआखै आं 2010निफ्रायनो जेसेबां बानायबोदों आंनि फैसाजों दिनैसिम मोनफेराखै आं प्रडिउसार जादोंबाबो मोनगोनखौ आसा लादों। एबार जेनोथ' रायजो राजानि बिबुंथिखौ मोनथिनानै गेदेर गोलावफ्राबो एसे साननो गोनां जाबाय खोमा एबारथ' नोंगौखौ होआबाथ' उसुबिदा जाखागोनखौ नुहुरो आरो आं। ओमफ्राय दा नोंथां नैबे आर्टिस्टनि थांनानै थानायनि लामाया रोखायै नुहुरो जुदि जोंनि फिल्मखौ प्रडिउसारफ्रा दिहुनखांनानै बेखौ गामि गामि पेन्डेल दिन्थिबाय थानानै मोननायजों मालाबाबो थांनानै थाखाया। आरो जोंनि आर्टिस्टनि क्वालिटि होननाय सोदोब जे दं क्वालिटि बे बुस्थुआ क्वालिटिया माबोला जागोन जेला प्रडिउसारफ्रा प्रत्येकटा सिनेमा हलाव खेबसेनो हगारनानै एथ' लाख एथ' क्रर जुदि बाजेट बाहायखांनानै एथ' अपेनिंनि उनाव जुदि बे फैसाया फैफिनाब्ला जों आर्टिस्टफोरनावबो मा डिमान्ड खालामनो जे आर्टिस्टआ जे सासे फिस थायो जेनेबा दाथ' बहुद मोजां मोजां प्रडिउसार ओंखारहांबाय बिसोरबो फैसाखौ बाहायनो गिला हारिनि थाखाय जे क्वालिटि क्वान्टिटि मोनसे सोदोब फैयो नालाय बे बुस्थुखौ बानायनोब्ला दा बेल' आंना मोनसेल' रिकुवेस्ट जेखियानो सरकार सालाया मानो जाबोबायानोसै खिन्थु प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव प्रत्येकटा जायगा प्लेस बाय प्लेस जुदि सिनेमा हल गैयाब्ला खुनु प्रडिउसार खुनु आर्टिस्टआ बे फिल्म लाइनजों थांनानै थानो हानाय लामाखौ आं नुहुरा। बे आंनिफ्राय बिबुंथि होनाय आरो बेथ' नोंखागौ नोंथांमोनाबो मिथियो सासे प्रडिउसारालाय खनफे थैनो हागोन हाइस्ट खनथामखौ बे थैगोन बिनि उनाव अट'मेटिकलि बुंगोन जे बर' फिल्मखौ बानायनानै जोंनि हारिमुखौ दैखोनो थाङोब्ला गावनि न'खरनि खुन्थियाबोसो माथो गुगालांगोनलाय
बेबायदि मोनसे सिन्था धारना फैनानै मोजां मोजां प्रडिउसारा दिनैनि समाव आंनि अन साननायाव जे फासयनायनि प्रडिउसारफ्रा जे फासयदों नैबे लामानि थाखाय दा आङो आसा दङ आरोना आसाखौ लानानैनो आङो जोबोद सरकारनि भाबै माने आर'ज गाबो जे गोख्रैनो बुंनायल' नङा गोख्रैनो सिनेमा हलखौ प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव गायसननांसिगौ आरो नङाबा समा नेनानै थाया लेटनिफ्राय लेट जालांगासिनो दं दा जोंनि क'क्राझाराव हनै सोरबा सासेया बिथांमोना गावनि अन थाखाजों लुनानै दिनै बानायदोंमोन मा टेकनिकेल प्रब्लेमाव आरो बेबो नै खुलियाखै दाबो बेखौ मिथिला जों जाहा बेखौ खुलियोबा माने बिभिन्न सिनेमाखौ नुनो हानाय बर' फिल्मखौ नुनो हानाय जाबायमोन बिदि आरो नोंथां ओंखायनो बयबो जों इसोरनाव आर'ज खालामनायजों लोगोसे जोङो बयबो सरकारखौ जोङो दिन्थिनांगोन जे बे खामानिखौ मावोब्ला जोंनि आर्टिस्टआ थांनानै थागोन नङाबा थांनानै थाया नोंथां दा आं आवगायनि सरकारनिख्रुइ नै दानि बिटिसिनि चिफखौ प्रमद बर' बिथांखौ कालसाराव एसे इन्टारेस्टेड नुदों आरोखि नुनायाव बे हले नंगौ नोंथां माने नामा सम्भाबना जानो हागौ माने जाथारनांगोन जाखागोनखौ नुहुरो आरो जों बोलो होनानै नाबथाबथारनानै बे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव खमैयाव 10थासो सिनेमा हल बानायग्रोनो हायोबा एकदम मास बिनांथारगौ दा नोंथां ओंखायनो नैबे सरकारखौ जुदि जेनेबा जेरै बुंदों एरै मावगोनखौ नुहुरो आरोना ओमफ्राय जुदि मावाब्ला जेनेबा गावनो उनाव बुजिफिननाय जागोन आरोना रायजोनो खोथा होनानै जुदि खोथाया जुदि लायाबा जायाब्ला बेफोरो रायजोफ्रा निस्सय माबागोन आंहा खिन्थु आसा दं आरोना आं क्ल'सलि हिसाबैबो रायलायनायबो जायो नालाय जेनेबा बानायगोनखौ नुहुरदों आरोना फैला बानायसाबो ओरैनोबो खोन्थाबाय जोंनोबो खोमाजों खोमाबो खोन्थाबाय लोगो मोननायावबो खोन्थाबाय दे नुनो होनदों आंनि सिगाङावबो होनदों रायजोनि सिगाङावबो बुंबाय बेथ' दे जाथोंसैल' न' थाब जाथोंसैल'सै दा बेबायदिनो नोंथां सोरबाया मोजां मावोबा सोरबा मावग्राया जुदि मोजां जायोब्ला अराय सम बोर सारस्रिनाया रायजो राजानिफ्राय थाबाय थाखायो आरो रायजोनिफ्राय सहाय मोनबाय थागोन अराय सम मोजां मावबासो मोनखायोना नोंथां मोजां मावबा नोङो सहाय मोनबानोथ' नोङो राजा जानो हाबायना राजा जाबाय थानो हाबाय बेनो नोंथां आচ্ছা लास्ट मोनसे फिसा सोंथि बे जाहैबाय दा हाबा जाबाय रायजोफोरा मिथिगौ ना मिथिया आं मिथिबाय आरो हाबा जानायखौ हाबा जानायखौलाय अफायथो लाखुमानोब्रा नोंथां हाबा जाखाथारनाय सोरबा गामि खना खनानि सिख्लाफोरा मिथिया बेफोर खोथाखौ मिथियो आंथ' माने खोन्थाहरजोबोलै नोंथाङा आंनाव लाखुमानो रोङा माने मोनसे साननाय थायो आरोना बेफोरखौ दोनखुमानाय माने बिसि एबा फिसाफोरखौ आघात होनाय जायो नालाय आচ্ছা बेखौ बोना लाबोखो ना फसन खालामना लाबोखो ना नायना लाबोखो आंना हिनजावा एक्सुवेलि बिराद इन्टारेस्टिं माने आङो सिनेमा हल बे गंगा हलाव माने फिल्मनि नामा हाम आपके हे कौन ना माबा मोनदांलै ना माबा मोनसे बे फिल्मखौ नायनायाव जास्ट स्लाइडल' नुदोंल' आरोना जोंनाथ' गोदोनाथ' गोजाननिफ्राय नुबानो गोजोनोमोन जोंनि मोजां मोनलायनाय बिदि स्टाइलसोमोन नालाय माने बे सिनेमा हलाव नुनानैनो प्रत्येक सनिबाराव बेखौ नायग्रा जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो बिराद खाफाल मोजां आरो नेक्स्ट सप्ता सनिबारावबो आरो लोगो मोनबाय आरो बिदिनो नुयै प्रप'ज माने बेथ' रायलायामोन लोगोखौसो फथायग्रोनांगौमोन गोदोनाथ' बिनि लोगोखौ रायलायबाय बिदिनो मोजां मोनलायबाय बे बनरगावनि खाथिनिनो नोंथां दे दा लाबाय गथ' सानै नोंथां हौवासा सासे हिनजावसा सासे बिदिनो जालांबाय आरो ना संसारा बिदिनो संसार जाबाय दिनैसिम मोजाङै दंथ'यो इसोरनि अननायाव दे बिदिब्ला नोंथां एसे सावरायबाय दुखु सुखुनि सावरायबाय रायजोनि थाखायबो सावरायदेरबाय सिनेमानि थाखायबो सावरायबाय जोंनि सावरायनाया जेन बिटिसि चिफ प्रमद बर' सारनि खोमायाव हाबहैयो आरो थाबैनो जोंनि सिमांखौ मोगथाङाव महर होयो नङा होमबा
बेनो नोंथां आरो बयबो बोलो होनांगौ जों बयबो बुंनांगौ बयबो बुंनांगोन आरो बिदिनो जोंथ' आरो थाखा फैसा गैयि मानसि नालाय गावनि खाथियाव थानानै बुंबाय थानो हाया बिदिनो मालाबा चेनेलनि थ्रुयै इउटुब चेनेलनि थ्रुयै बा निउसनि थ्रुयै ओरै खोमायाव सोयै होबाय थाबा खोमाया बुंसारलांगोन ना बेना अब्ला बे लास्टआव होनो गोनां बायथ' जाहैसिगोन आरोखि मावगोनखौ आसा दंलै जुदि मावाबाथ' माथो होनबावनो मावगोनखौ एकदम आसा दंथारो आरो नोंथां अब्ला जों सानैनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै नोंथां दे नोंथां दे थेंक इउ आरो गोलाव थाबावथो आरो बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरबाय थादो दे नोंथां थेंक इउ बिदिब्ला जय हिन्द होबाय जय हिन्द थेंक इउ खाथाय नार्जारिमोन बिथांजों रायज्लायनायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय बिथाङा मा मावबोखो बर' हारिनि हारिमु थुख्लाखौ बेसेबां फेदेरगोन नोंथांमोना मोनथिबाय दा जोङो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जों दा गुबुन मोनसे जायगायाव थांगोन बेहाय आरो गुबुन सासे रायज्लायगोन फै